मानि थाखाय सफैयाखै नोंथांमोना नुयोबा हमनानै दोनबानो जाबाय। जों दिनै ओंखाम जानाय दै लोंनायानो गैया। सरगियारि आंनि गामिनि मुङा रामपुर सेखापारा। आंनि फिसा हौवानि मुङा अनुप सरगियारि। अनुप सरगियारिया केरेलायाव थांदोंमोन। केरेलायाव थांना फैनानै निउ जलपाइगुरि मोनफैबायमोन। जायगायानो मोनफैसिगौमोन, नाथाय मानि थाखाय बाख्लायफ्लांखो निउ जलपाइगुरिनिफ्राय दिनैयालासै सानथाम जाबाय मानो सफैयाखै? नोंथांमोना नुयो बबेयावबा नुफ्लांबायोबा हमनानै दोनबानो जाबाय नोंथांमोना। नाथाय सानथामानो जाबाय दिनैयालासै न'आव सफैयाखै। मानि थाखाय सफैयाखै नोंथांमोना नुयोबा हमनानै दोनबानो जाबाय। जों दिनै ओंखाम जानाय दै लोंनायानो गैया।